हेलौ लोगोफोर, दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाहैबाय। दिनैनि बे भिडिअ'आनो जाहैबाय ना सारनाय। दा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाहैबाय। आं नै दा साइकेलजों थांनो नागिरदों। दा मादै मोननावसो थांगोन आं। मादै मोनहासो लेंहरबाय थादोंमोन नालाय ना सारनो। दा मादै मोननाव थांग्रोनानै दा फुख्रियाव ना सारनो थांगोन आरो। दा बे ओमफ्राय नै लामायाबो बिराद गाज्रि आरोना जोंनि गामिथिंजायना। एसे अखा हाबानो दै थायो, ओमफ्राय हाब्रु जायो। बिनिखायनो आं लासै लासै साइकेलखौ सालायनांबाय आरो। दा बे बारा गोजान गैखाला आरो मादै मोनाबो दा न'आव मोनथारसै। दा थांगासिनो आङो। दा बारा गोबाव गैला आरो, दसे ससे। दा नै लोगोफोर, मादैमोननि न'आ मोनफैबायानो। दा बे मादैमोननि न'निफ्राय फुख्रियाव थांसिगोन आरो जोङो। नै लोगोफोर, दा मादै मोनहा फुख्रियाव थांग्रोबायनो। दा आं हारसिं थांसै। दा बिसोर बाल्थिं बिहरबावदों नालाय, बाल्थिं गंसे लानानै आं थांगासिनो दं आरो फुख्रिसिम। दा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय नै आं लोगोफोर फुख्रियाव मोनफैबायानो। दा ओमफ्राय नै बेहायनो फुख्रिया, नै दा सेनबो सादों फुख्रियाव। बैसिनो मादै मोनहा बिसोर सारगासिनो दं आरो। दा नोंसोरनो मा मा ना मोनो खोन्थाहैनोसै। दा सारगासिनो नै, आरो सारबावबाय खेनसे। दा बोसिगोन सारनानै नाया बेसेबां फैयो। दा नायबानो जाबाय बेसेबां बुरजा मोनो। नायलांबाय थादो नोंथांमोनहा। नै लोगोफोर, बेनोमोन दहाय जों ना सारहैनाया। ओमफ्राय नोंसोरनो बे ना सारथारनायखौ खोन्थास्लाबबाय थानो हायाखिसै, मानो होनबा अखा हादोंमोन नालाय एसे। सुला नैबेनो लोगोफोर, खालि ओमफ्राय नायाबो सिंगि गोजाल' गाखोयो आरो। सारबानो सिंगिल' गाखोयो। ओमफ्राय सुला बोरैबा मासेल' मोनबोफ्लांनाय जादों। थारमानि नायाबो बारा गैखालामोन आरो, सिगाङाव बिराद बोनानै जानाय जादों। दा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लोगोफ्रा साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामबानो जाबाय।